Hello, लोगोफोर गुड इवनिं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावबाय लोगोफोर दासो उन्दुनाय सिखारदों आरोना बेलासे स' उन्दुनाय सिखारनाय लोगो लोगोनो माने मोखां सोखां सुनानै बरियानो मोनसे आपडेट होनो थाखाय आङो फैदों आरो नोंथांमोननो मोनसे गुड निउस होनो थाखाय जाय गुड निउसखौ जों माने जायखौ जों नेबाय थादोंमोन माला फैगोन माला फैगोन माला फैगोन माला फैगोन स' फाइनालि फैथारबाय गाबोन नोंथांमोना नुनो मोनसिगोन आंबो नुनो मोनसिगोन बयबो नुनो मोनसिगोन जाय जाय बिथांमोना नायनो होननानै गोसो गुदुं जानानै दंमोन बयनिबो अनजाग्रा बयनिबो गोसो गोरबोआव जायगा मोननाय मिस्टार बिब'सनि र' मुभिया गाबोन फाइनालि रिलिज जाथारसिगोन फुंनि 9:47 AM आव स' नेनानै थादो दिनै हरसेखौ मेगन बिसिबनानै गाबोन नुनो मोनथारसिगोन बिथांनि 7 जुलाइखौ नेनानै जोङो केन्सेल जादोंमोन खिन्थु दा फाइनालि गाबोन रिलिज होगोन होननानै बिथाङा माने मोनसे आपडेट होदों बिथाङा मा बुंदों एसे नायनानै लादो लोगोफोर नायनानै लादो बेनिफ्राय आरो शेयार खालामनो दाबाव बे भिडिअखौ लोगोफोर सोरबाफोर मोनथियैफ्रा मोनथिथों अननानै प्लिज आं गोबां भिडिअ बानायनो सानदों बानायनोनो सम मोनले बानायनोनो टपिकआनो गैयाबा बोरै बानायनो बेखायनो आङो 2 सप्ताह जाबाय भिडिअ होआखै स' दिनै बे आपडेटखौ मोननायनि लेखायै आं बेखौनो जास्ट होबाय नोंथांमोननो जेन मोनथिफोरा मोनथिथों होननानै गाबोन नायनो थाखाय स' नायदो बिथांब्ला नायनानै शेयार खालामना होदो लोगोफोर अननानै प्लिज भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव प्लिज नोंथांमोननि कमेन्टखौबो होनो दाबाव अननानै आरो आं चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक आरो शेयार खालामनो दाबाव स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बिदिब्ला थेंक इउ स' माच यार भाई आपका रोको रुक के रखा तो रोको रुकने की कोई जरूरत ना नहीं है काल से क्योंकि आज लाया है भाई के साथ गया था साला लाया है यहाँ पर है रो काल आप लोगों को देखने वाले काल है 27 क्या है 27 जुलाई तो कल सुबह 9:47 को आपको देखने वाले इस बार ना ही होगा कैंसिल ना ही होगा कुलंग कालांग क्योंकि आप उन देख के लाया है पूरा बस रुको